खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी आरो बे समाव नोंथांमोना मिथिगौ ना आथिखालनि जा बिपिएफनि सासे गोख्रों दैदेनगिरि कास्टम बसुमतारी बिथाङा मोनसे समाव दुलाराय बर' फरायसा आफादाव गोख्रोङै खामानि मावदोंमोन नाथाय मा जाहोनाव दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय होखार जादोंमोन एबा एरख' जादोंमोन कास्टम बसुमतारिया नोंथांमोना मिथिगौ ना आरो बे कास्टम बसुमतारी बिथाङा दि दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय दि हरखाबै एरख' जादों बेखौ लानानै बाथ्रा बुंदों आरो बेफोर बाथ्राखौ जोंनिफ्राय बुंनाय जायाखै आरो बे बाथ्रा एबा एरख' जानाय बाथ्राखौ खेंफोरथि होदों रोखायै बे बाराव खेंफोरथि होदों बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि संगल गयारी बिथाङा नंगौ बे समाव नोंथांमोना मिथिगौदि थांनाय साननैसो सिगां दुलाराय बर' फरायसा आफादनि जा अडिअ कल रेकर्डखौ लानानै एबा भाइरेलखौ लानानै गोबां मानि बाथ्रा बुंदोंमोन एबा बे बाथ्राखौ लानानै अडिअ कलनि बाथ्राखौ लानानै गोबां राजखान्थियारि दैदेनगिरिफोरा राजखान्थियाव महर सोलायहोनो थाखाय बाथ्रा बुंदोंमोन आरो बेनि गेजेरावनो सासे कास्टम बसुमतारी बिथाङा आथिखालनि जा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा जेराव थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालाराव जा बिटिआर गोजोन गोरोबथा जादोंमोन आरो बिनि दफा बायदियैनो माखासे सनितपुरनि गहपुर बिश्वनाथ ओनसोलनि गोबां बर' गामिफोरा उदालगुरि जिल्लायाव सरजाबफानो एबा उदालगुरि जिल्लायाव थाफानो मोनबाय बिथांनि बे खामानि मावनायनि थाखाय बा बिथांमोननि नाजानायाव दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि जाबायदि नाजानाय सरकारनिसिम दाबि दैखांनाय बायदि दिनै बिटिआर गोजोन गोरोबथानि गेजेरजों गोबां माने सनितपुर बिश्वनाथनि गहपुरसिम गामिया बिटिआर ओनसोलाव हाबबाय होननानै बुंनो हायो आरो बेखौ लानानै गोख्रों बाथ्रा बुंदों संगल गयारी थामहिनबा बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि संगल गयारी बिथाङा थांनाय साननैसो सिगां कास्टम बसुमतारी बिथाङा अडिअ कल दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'नि जा अडिअ कल रेकर्डखौ जा भाइरेल जादों बेखौ लानानै कास्टम बसुमतारी बिथाङा गोबां मानि बाथ्रा बुंदों बेखौ लानानै गोख्रों बाथ्रा आरो गोख्रों खेंफोरथि होदों संगल गयारी बिथाङा कास्टम बसुमतारी बिथांनि सायाव आरो बिथांखौ फोरमायदों कास्टम बसुमतारी बायदि सुबुङा बड'फानि मुं लानोनो समाया होनना बुंदों गोख्रों बाथ्रा जाय बड'फानि मुंखौ लानोनो समायना गोख्रों बाथ्रा बुंदों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिथाङा कास्टम बसुमतारिया सासे जुनार बायदि आखुनि सुबुंखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिथांखौ होखारनाय जादों होननानै गोख्रों बाथ्रा बुंदों नंगौ बे समाव संगल गयारी बिथाङा कास्टम बसुमतारी बिथांनि सायाव गोख्रों बाथ्रा बुंदों एबा फिननाय होदों एबा खेंफोरथि होदों गोबां समाव कास्टम बसुमतारी बिथाङा मा जाहोननि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय हरखाबै एबा बिबाननिफ्राय हरखाबै बोख्लायनाय जाखो एबा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्रायनो बोखारना दोननाय जाखो बेखौ खेंफोरथि होदों कास्टम बसुमतारिया सासे जुनार बायदि आखुनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय होखार हरनाय जादों होननानै रोखा बाथ्रा बुंदों कास्टम बसुमतारिनि सायाव बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि संगल गयारी बिथाङा दानिया फैदो बिदिब्ला आथिखालनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथांनि अडिअ कलखौ लानानै कास्टम बसुमतारी बिथांनि सायाव एबा कास्टम बसुमतारी बिथाङा जाबायदि बाथ्रा बुंदोंमोन बेखौ लानानै माबायदि गोख्रों बाथ्रा बुंदों लोगोसे बिनि गेजेरावनो आरोबाव संगल गयारी बिथाङा फोरमायदोदि बिटिआर गोजोन गोरोबथानि गेजेरजोंसो बिश्वनाथ ओनसोलनि गोबां बर' गामिफोरा उदालगुरि जिल्लायाव सरजाबफानो मोनबाय बेनि थाखाय जुदि मायाबाफोर जुदि गुलाय गुजाय जानांगौबा बेनि दायनिगिरिया कास्टम बसुमतारीमोन बायदियानो जागोन होननानै गोख्रों बाथ्रा बुंदों संगल गयारी बिथाङा दानिया फैदो बिथाङा माबायदि संगल गयारी बिथाङा कास्टम बसुमतारी बिथांनि सायाव माबायदि जुनार आखुनि बायदिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बोखार जादोंमोन होननानै बाथ्रा बुंदों जों बिथांनिफ्रायनो आबुङै मिथिना लानै नोंथांमोना बेबायदि साख्रि गारनानै बर' हारिनि थामोनथा आरो रैखाथिनि थाखाय माबा मोनसे फेरलेबसे नोंथांमोना सम होदोंना बेखौसो आं सोंनो लुबैदों दिनै जोङो नुदों मानगोनां दानि आफादगिरि दिपेन बर'खौ गोबां गाज्रि माने दिपेन बर'आलायनो एबसुआव बिबान लाबाय थायोबा एबसुआ जोबस्रांगोन जों दिनै बुंगोन दिपेन बर' बायदि साख्रि गारनानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि उनाव सेकेन्ड मानसियानो दानि मानगोनां आफादगिरि दिपेन बर'
बेयाव माने बे खोथा बुंनायखौ जोङो गोबां दुखु मोनदों आरो बेजोंनो सासे गोबां दायो ओरैबायदि माने मानसि ओंखारदों जाय बै समाव बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथाङा लोगो गाहाय नेहाथारिमोन कास्टम बसुमतारी बिथाङा दाख्लै जोङो बिथांनि गावनि पेजआव जों नुदों बिथाङा ओरैबायदि बुंदों दिपेन बर'खौ बिथाङा बड'फानि आदर्श बड'फानि माने माखासे थांखि जि सिमां बिनि खोथाखौ बिथाङा बुंनो फैदों बिथाङा दिपेन बर'खौ फोरोंनो फैदों नाथाय आं बिथांखौ दिनै बुंगोन जोङो बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानाय जों बिथांखौ बुंगोन बिथाङा बुंनांगौआ जाहैबाय बिथाङा सासे दुलाराय बर' फरायसा आफादनि बारगा खामानि मावनायनि थाखाय जाथावि माखासे एबसुआव थानानै गाज्रि माखासे जुनार आखु दिन्थिनायनि थाखाय बियो दिनै एबसुनिफ्राय होखारजानाय दिनै नोङो बेसेबां आदर्शनि खोथा बुंबाय बिराद आदर्शबाननि खोथा बुंबाय बड'फानि खोथा बुंबाय दिनै आं बुंगोन कास्टम बायदि मानसिया बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुंखौ लानो साजिया मानोना बियो एबसुआव थानानै एबसुनि थांखि संबिजित बिथाङा बे संबिजित बायदि बिथाङा खामानि मावनो हायाखै बिनिखायनो बिथांखौ गेजेर ससेयाव दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांखौ दिनै बहिष्कार खालामनो गोनां जादों नाथाय बेबायदि मानसिया दिनै मानगोनां दानि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा माने गोबां माने एडभाइस होनो थाखाय बिथाङा खोथा बुङो नाथाय दिनै बेबायदि कास्टम बायदिनि जि बुंनाय बे बुंनायखौ मालाबाबो रायजो राजाफ्रा खोनासंनाङा बे कास्टमा सासे जुनार आखुनि मानसि बिथाङा कुनु आदर्श गैयै सासे नेता बिथाङा दा दिनै बियो गावनि माबा मोनसे लाबालाबनि थाखाय बिथाङा बिपिएफ हान्जायाव थानानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादखौ रायगासिनो दङ दिनै बिपिएफआव बिथाङा माबा मोनसे लाइमोन गांखंनि माबा मोनसे बिबान दङ बिथाङा गोबां बाथ्रा बुंगासिनो दङ दिनै जों बेखौ खिन्थु मालाबाबो जोङो सैज' खालामनो हानाय नङा